बेंटल बाजाराव गारि चेकिं खालामनो माखासे दालालि खालामनो नागिरदों आरो पुलिसा दालालि खालामनो नागिरदों गारिया सोरखौबा लाखिदों सोरखौबा लाखिया बिनि थाखायनो माखासे आरसिनि खेत्रआव सोरखौबा लाखिदों सोरखौबा माने मास्क गाननानै लाखिदों बेंटल बाजार गेजेराव पाब्लिकफोरनि मिथिनाय बायदिब्ला गोबाङानो बिजनेस खालामदों सिना जाना मानसिफोरा ओरैनो हगारदों आरो सिनायनाय मानसिफोरखौ ओरैनो हगारदों सिनायनाय मानसिफोरखौ लाखिलाबाय दं होननानै मिथिना लांदों बेनि माखासे पाब्लिक गेदारिंखौ नुनो मोनदों आरोना चिरांनि बेंटल बाजार गेजेराव जाथाया जादों बेंटल बाजार गेजेराव माखासे पाब्लिकफोरनि बायदि मोनथिनायब्ला माखासे बने अयथासार खालामनाय जायो होनदों पाब्लिकफोरखौ बांद्राय हेरेसमेन्ट खालामो होननानै खोनानो मोनदों दायो पाब्लिक अपिनियन लागासिनो दङ माने बे जाथाया जादों बेंटल बाजार गेजेराव माखासे पाब्लिकफोरखौ लाखिनानै आरसिनि खेत्रआव माखासे इलिगेल खालामदों आरो माखासे माने सिना जाना मानसिफोरखौ ओरैनो हगारदों होनदों आरो माखासे सिनायै मानसिफोरखौ बिराद हेरेसमेन्ट खालामदों होननानै बुंदों आरसि देखायब्लाबो माबा मोनसे सोङो होनदों माने माखासे मार्क्सनि बेलायावबो इलिगेल खालामदों होनदों फ्राय माखासे सुबुंफोरानो माने पाब्लिकआनो मार्क्सखौ गानखादोंमोन थेवबो माखासे थाखा जानायनि दाहान्दायाव बिथाङा बेफोरबायदि हेरेसमेन्ट खालामदों होननानै खोनानो मोनदों सासे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो जेन' पाब्लिकनि सायाव बेफोरबायदि अयथासार खालामनाया जाया दादागिरी दिखासी
बिल्कुल